दिनै जों ब्लेक डे पालायनाय खालामो थांनाय बिसिआव 8 जानुवारि 2019 जे जों सीए न प्रटेस्ट खालामनो थांदिनि जोंनि अ टिप्रा हास्टिनो परि दंनाय ताई जोंनि जुबरक जों जागा पिसफुली रेलि खाय दंफ्रो जोंनि साखाव पुलिस प्रशासन दक गुलि खायगा गाबोनि प्रतिबादे जों दिनै ब्लेक डे हिसाबै पालायनो थांदों ताई सीए जतखन रिमुभ खायासा जोंनि एमेन्डमेन्ट मानि न जों जतखन न जों ब्लेक डे पालाय थांनाय सेंट्रल लेम्बो खाक्ति तो सीए अलरेडी एक मिनिट थांगा अब ना भाई की कासुनाय ताबु एक्चुअली नाइजी नरक सीवा सीए जे जगह 6 शेड्यूल एरिया व आ जगह आ आइन चालुंगिया हाइपेन चिनर सुदि 6 शेड्यूल एरिया सिमिया जनरल एरिया व तंगम बागे जों आबनो पन्त जों प्रोटेस्ट खायनाय जों आबनो जतखन रिमुभ खायासा टीएसएफ आन्दोलन खालाय थांनाय सिंसिव थानाय 2019 8 तारिख जानुवारि व जे टीएसएफ बाय कबक जागिरि हिनै जे सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल न कासुथनि व सिनि प्रोटेस्टार नि साकाव जे आक्रमण खाबिनि फायर खाबिनि आबन टिसिं तिनि ब्लेक डे आमस बिसि ब्रुम ब्रुम पालायजाक थांनाय